Halo लोगोफोर हाय मारै खबर सबर आंनि फल'बार लोगोफोर नै जोङो ओरैबायदि जायगायाव दंफैयो माने जेखै नाय बेखैनो अन्थाइ गोजा आरोना मा खालामनो मावफैयाबाबो जाया मावाबाबो जाया गैयिनि फिसाफोर ओंखायनो न'खर गारनानै गोदाव सोराव मालाय जायगायाव थाफैनो गोनां जादों लोगोफोर उफाय गैया नायदो नै बेफोरबायदि आरोना अन्थाइ खुवारि बेयावनो अन्थाइ हाफैलाबायो जोङो भिउसफोरा माबायदि नुदों भिउसखौ मोजां नुदोंना ओइनै माबा बागान आरो बेना ओरैजाय कम्पानि दङ ओरैजाय सागर दङ ओइखै सागरा नै नुदोंदां मबाइलाव बै गुफुर नुनाया दै गोजासो बेयो सागरसो बारा गोजान जाया आरोना सागराबो बे खाथि जायो 30 थाखाफोरल' लायो अट'आव थांबा आथिंजों थांनो होनबा हायो खिन्थु लामाफोरखौ नुवाखैना थांनाय जाया आरोना जोंबो बारा गिदिंजोबाखै नालाय बे जायगायाव गोदानसो जायगाफ्रा बिदि आरो सेसा थाग्रा जायगाया माबायदि बिदि आरो लोगोफोर माबायदि नुदों जायगाफ्रा नै सेसा लामा ओरै थांनो आरोना आं दा बेरायफैदों रुमाव थानो बानानै बमाफोर गावदोंना गावाखै कमेन्टफ्राव खोन्थाहरलाबाय बमाफोर गावनायखौ नै जायगाफ्रा बिदि जोंना जायगाया बिदि गैया बेफोरावनो थाफैलाबायनो गोनां जायो भिडिअफोरखौ फल' खालामलाबाय